दुलाराय बर' फरायसा आफादा रुंसारि मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारिनि 82थि जोनोम सान फालिदों। फुंबिलिनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार आरज मेथाइ रोजाबनायजों लोगोसे रुंसारि मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारिनि 82थि जोनोम सानखौ जागायो। बेनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा रुंसारि मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारिनि मुसुखायाव आलारि आरो बिबारखौ बावजेनो बिथांनिनो अनसुलि बिसि फुलेस्वरि स्वर्गीयारि बिथाङा। लोगोसेयैनो रुंसारि मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारिनि गोदान गेटखौ गावनि फान्डनि गेजेरजों लुफुंनानै होनाय आसामनि केबिनेट मन्थ्रि अखागोरा ब्रह्म बिथाङा गाहाय हाबलांग्रा गेटखौ बेखेवना होयो। बेनि अनगायैबो गोजोननि थाखाय गुफुर फारौ बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुङो बाहागो लानाय गेदेमा सुबुंफोरा आरो बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि, जर'खा आलासि महरै बाहागो लाफैयो CSBनि मासिगिरि मोनसे समनि एबसुनि आफादगिरि बिथां दीपक बसुमतारिया। दिनै मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारि जायनाखि दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादनि गिबि आफादगिरिमोन। बिथांनि 82थि जे जोनोम सान बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गिबियावनो थांखि लाखानाय बादियै फालिदों आरो बेखौ 3 बोसोरनि उनाव मोजां रोखोमै गोग्गोमै बे जोनोम सानफोरखौ फालिनाय जागोन होननानै थांखि मोनसे दङ। आरो बिथांनि मुङावनो रुरेल लाइब्रेरि एबा फरायसाफोरनि एबा जोंनि हारिनि मिथिनो गोनां बाथ्राफोरखौ मिथिनाय बायदि मोनसे लाइब्रेरि गायसननायनिबो मोनसे थांखि दङमोन। दिनैनि सानाव फैनानै आङो जोबोद मोजां मोनदों। दिनै फिसा प्रग्राम नाथाय अब्लाबो जे रोखोमै बे ओनसोलनि मानसिफ्रा ओंखारनानै बाहागो लाफैदों बे जोबोद मोजां। मानो होनबा बिथाङा बयजोंबो मोजां मोनजानाय मानसिमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि मिरु आफादनि गायसनगिरि आफादगिरि बेखौ लानानै एसे गोबांनाव गुलाय गुजाय मोनसे सोंनाय फैयो मालाबा मालाबा। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइयाव जोनोम जादोंमोन। नाथाय मिरु आफादा 68 मायथाइयाव जोनोम जादोंमोन। मिरु आफादनि बिथाङा आफादगिरि गिबि आफादगिरि। बेनि उनाव बर' थुनलाइ आफादनिबो गाहाय नेहाथारि जाबोदों आरो दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि जाबोदों। बेनिफ्राय बिथाङा गावनो गोबां बिजाबबो लिरदों आरो बर' माहारिखौ मोजां मोनसोमग्रा आरो बर' माहारिनि थाखाय जिउ बाउसोमग्रा सासे सुबुंमोन। गोबां बेबायदि दङ। गोदो जोंनि खर'सा जि हान्जानि बर' फिसाफोर बेनि गेजेराव गोबां बेबायदि दङ जायफ्रानाखि जोनोमनिफ्रायनो बर' आरो थैजासिम बर' आरो गावनि जिबनखौ हारिनि थाखायनो बाउसोमलांदों। बानेश्वर बसुमतारियाबो सासे बेबायदि सुबुं। दिनै बिथांनि जोनोम सानाव आङो दिनै आंनि MLA LAD फान्डनिफ्राय जि बिथांखौ फबनाय जायगा बेवहाय हाबनायाव जि गेट बे गेटखौ 5 लाख थाखा होनानै बानायनाय जादोंमोन आरो बे कमप्लिट जाबाय आरो बेखौ बेखेवनो मोननानैबो आं गोजोननाय मोनदों। बिथांनि जिउमाया अराय गोजोनै थाथों आरो फैगौ समाव बिथाङा जाहाथे जों बर' हारिनो बर' फिसाफोरनो बोर सारस्रिनानै गाहाम लामा दिन्थिहरबाय थायो बेखौनो आं मिजिंथियो। बेवहाय बाहागो लानाय दिनै आंखौ लेंहरनानै न'खरनि मानसियाबो मान होदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहाय बाहागो लानायनि खाबु दं। बिथांमोननो साबायखर जासिनायजों आङो दिनैनि बे गोथार सानाव बयनोबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय आरो बानेश्वर बसुमतारिनि जिउमाया अराय गोजोनै थाथों बिनि थाखाय आं आर'ज गाबबाय।